बादायलायनायखौ दा खालामगासिनो दं। बे बुब्लियाव मा फोरमायनो? सिगां सिगां गासैबो निउस नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होबाय। दिनै जोङो फाइनाल आलायारन फाउन्डेसन खुंजानाय स्टेप आप बड'लेण्डआ जोङो गुवाहाटि, ओमफ्राय उदालगुरि, सिमला, क'क्राझार बाव लानानै दिनै जोङो फाइनाल। बे फाइनालाव जोङो दिनै गासै 45 जन, 65 जन, 65 जनखौ जोङो मोनबोनो हादों। दिनै दा सोलिगासिनो दं प्रग्रामा। बाव मोजाङैनो मोसागिरि बिथांमोना गासिबो स्ट्रं। दा दान्दिसे उनाव रिजाल्टखौ होगोन जाग्रोनायनि उनाव। दा सोलिबाय दं। सोर सोर आलासिखौ नोंथांमोना नैबे नोंथांनि फाइनाल हाबाफारियाव लिंहरनाय जादों? जोङो ओरैनो बाव चिफ गेस्ट हिसाबै जोंनिनो माने रायजो सभानि एमपि माने जयन्त बसुमतारी बिथांखौ चिफ गेस्ट हिसाबै जों लिंनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोङो ओनसोलनि चिरां डिस्ट्रिक्टनि माखासे लिडारफोर बा इन्टेलेक्सुयेलफोर बिथांमोनखौ लिंनाय जादों। आरो बाव जोंनि मैखोमै बाहागो लानाय सिनियर जुनियर आर्टिस्टफोर बाव दंजोबो। लोगोसे नोंथांमोननि नैबे हाबाफारियाव जाजेसफोरखौ जों बबे बबे जायगानि नुजाफैनो हादों जाजेसफ्रा? जोंहा ओरैनो दा डक्टरेट मिजिं रानि ब्रह्म बिथाङा क'क्राझारनि हिनजाव मानसि, दा बिथाङा सासे दं। आरो बिनिफ्राय जोंहा गुवाहाटिनि सानै दङ। सासे राजेश बर' बिथाङाबो माबायानो जाहैबाय असमिया फिल्म इन्डास्ट्रियाव बुहुद माने बिथा होबोना फैनाय। आरो बेजों लोगोसे जिथु सासे हिनजाव दंबावो, बेबो गुवाहाटिनि, बेबो मोजां माबायानो जाहैबाय डक्टरेट, बिथाङाबो खाथाकनि, दा बिथां फैदों। गासै बादायारिफ्रा साबेसे बाहागो लादोंमोन? गासै सिगाङाव जिथु प्रथम जों अडिसन लादोंमोन, बावथ' बुहुद बादायगिरिफोर दंमोन। जेनेबा नोङो गुवाहाटियाव गासै 25 जन दंमोन, ओमफ्राय ओरै अदालगुरियाव गासै 30 जन दंमोन, आरो ओरै बाक्सायाव दंमोन गासै 45 जन, क'क्राझाराव दंमोन गासै 54 जन, चिराङाव दंमोन गासै 50 जन। दा बिनि गेजेराव गासिबो माबानानै माने सेलेक्ट खालामनानै बाव गासै 65 जन दं। देरहानायफोरनो सेथि बान्था, नैथि बान्था, थामथि बान्था, बिदिनि गेजेराव माबायदि बान्थाखौ होनाय जादों प्राइजखौ? जोङो देरहानायनो जिथु उइनार जादों, बेनो जोङो 51,000 बान्था होदों। आरो जिथु नैथियाव देरहागोन, बिथांनो जोङो 31,000 बान्था होदों। आरो जिथु थामथियाव देरहागोन, बिथांनो जोङो 15,000 बान्था होदों। बेनि उनावहाय नोंथांमोना बे देरहानायजों लोगोसे बे देरहागिरिफोरनि थाखाय माबा मोनसे खाबुफोर होनाय जागोन नामा बा बेनि सायाव जों साननाय जागोन? जों बेखौ सानदों आरो मावगासिनो दं। जोङो जिथु नैबाव देरहाखांनायनि उनाव जोङो स्टेट लेभेल जिथु जोंनि बाव जेनेबा धर गुवाहाटिफ्राव बा नोङो ओरै बेंगलफ्राव बा नोङो ओरै मुम्बाइफ्राव जिथु नोङो बलिउडनि जेरै नोङो सारेगामा बा नों DID बेफोराव माने मोसानाय खेथ्रआव DID बेफोर दङ, सुपार डेन्सार, बेफोराव माने जों एसे सुबिदाखौ खालामनो नागिरदों। आरो दा बेखौ जों रायलायबाय दङ, लासैनो खालामलांगोन। आरो बेजों लोगोसे जोङो एलबाम खालामगोन। दा बेसेबां हायो, दा ओंखायनो बयनिबो रायजो राजा बिथांमोननि जों सापर्ट नांगौ। जेरै दा जोंखौ अनसायबाय दं, बिदिनो अनसायलांबाय थायोबा जों निस्सय हागोन। बबे लकेसनाव खुंदों दा नोंथांमोना? जों दा बेयो जोङो बङाइगाव फालपारा होननाय बाव रबिन्द्र भवनाव जों खुंगोन, बेनो खुंगासिनो दं। 2026 मायथाइनि जे जागायजेननाय, बेखौ माब्लानिफ्राय खुंफुंगोन होनना सानदों? जों बेखौ जों सावरायग्रोगोन। जिथु जों दा नैबे जोब्बाय, माने बोसोराव जों खनसेल' लागोन। दा बे जोबनायनि उनाव जोङो मोनसे मिटिं लागोन। मिटिंनि गेजेराव जोंहा माखासे मेम्बारफोर दङ, बिथांमोनखौ लानानै सावरायगोन। बेनि उनाव जोङो डेटखौ डिक्लेयार खालामगोन। Thank you, thank you.